गासैबो बर' हारिनि आफादगिरि गासैबो बर' हारिनि राजखान्थिक अराजखान्थिक पलिटिकेल नन पलिटिकेल ससियेल अर्गेनाइजेशननि बिबानगिरिफोरनि आथिङाव आं खुलुमदों खावलायदों दे दिनै समा फैबाय जोंना बिटिसिनि रायजोफोरनि एक्जिस्टेन्सनि थाखाय रुपम रायनि हेंथायै जोंखौ जयैनो फाइट खालामनांगौ। बर' हारिया थैथां जुजिनायनि उनाव रोजा रोजा बर' हारिनि सुबुङा मुंख्लं जानायनि उनाव जा बिटिसिखौ मोनदों जा बिटिआरआ मोनदों बे बर'लेण्डआव जुदि सोरबा सिक्सिडिलखौ सिलिंखार खालामनायनि थाखाय धंस खालामनायनि थाखाय सोरबा जुदि सफैदों जों जयैनो बेखौ उत्तर खालामनांगौ। दिनै रुपम रायआ सासे बाहेरानिफ्राय बिटिसिनि बानजायनिफ्राय बियो बावखुंग्रियाव फैबाय गाबोन सानै सफैगोन समफोर साबा सफैगोन 5 बोसोर उनाव 15टानिफ्राय बोले 10टा समस्तियाव बाहेरा केन्डिडेटआ इलेक्शन गेलेगोन। रायजोफोरनि बेनिफिटनि थाखाय आं जुदि बे इलेक्शनाव देरहागोन आं रुलिं पार्टियाव जइन खालामगोन। बर' हारिनि जतोनाखि मुंख्लंफोर दङ रोजा रोजा लाइमोनफोरा मुंख्लं जादोंमोन सोरनि थाखाय बे त्यागखौ खालामबाय बे जायगानि थाखाय हारिनि थाखाय हानि थाखाय दिनै सासे रुपम रायआ बेबायदि जे बिटिसिखौ धंस खालामनायनि थाखाय सफैबाय बर' हारिनि जा थै बर' हारिनि जा सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टजों बर' हारिया रुपम रायखौ माबायदि नुयो माबायदि जाज खालामो। बिपिएफनिबो कन्ट्रिबिउसन दङ इउपिपिएलनिबो कन्ट्रिबिउसन दङ एनडिएफबिनिबो दङ एबसुनिबो दङ बिएलडिनिबो दङ हाग्रामा महिलारि साराबोथ' सासे गोख्रों बर' हारिनि नेता। दिनै आं दुखु मोनदों जे एबसु बिएलडि एनडिएफबि मानि थाखाय दिनैसिम रुपम रायनि हेंथायै जेबो बुङाखै। पृथ्वीराज नारायण देब मेस बे बावखुंग्रि विधानसभा समस्तिनिफ्राय इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट महरै बे आसाम विधानसभा इलेक्शनखौ इलेक्शनाव गेलेदों। दिनै जोंनि मेइन इलेक्शन मेनेजमेन्ट अफिसखौ जों बेखेवबाय आं जोबोद खुसि मोनदों दिनै जे गासैबो हारिनि बर'यानो जा राजबंशीयानो जा बाङालियानो जा मुस्लिमानो जा गासैबो हारिनि गियानि गुनि मुरब्बिफोरा दिनै सफैबाय आंखौ मदद खालामबाय आरो आं दिनै आरोबाव खेबसे बुंदों जे आं बिपिएफनि बा इउपिपिएल बा कंग्रेसनि हेंथायै बा बिपिएफ इउपिपिएल कंग्रेसनि एगेन्स्टआव आं इलेक्शनखौ गेलेयाखै आं गेलेयाबो। आंनि मोनसे खोथा इन्डिपेन्डेन्ट महरै रड रलारनि जायनिखि सायख' बे रड रलारनि सायख'आव आं गेलेदों बे बावखुंग्रि समस्तियाव बे समाव इलेक्शनाव आं जुदि देरहागोन रायजोफोरनि सुबिदानि थाखाय रायजोफोरनि बेनिफिटनि थाखाय आं जुदि बे इलेक्शनाव देरहागोन आं रुलिं पार्टियाव जइन खालामगोन। बे आं सुबिदाबादि मानसि जेबो तेरा बेका उल्टा पुल्टा एन्सार गैया आं देरहागोन आं रुलिं पार्टियाव जइन खालामगोन। आं सुबिदाबादि मानसि रायजोफोरनि थाखाय आं सुबिदाबादि। द्वितीयते सेकेन्ड पइन्ट दिनै जे रुपम राय सासे बिटिसिनि बाहेरानिफ्राय केन्डिडेटआ सफैबाय बे जायगायाव इलेक्शनाव गेलेदों रुपम रायआ आं बिपिएफ पार्टिखौ जेबो गाज्रि बुङा बिपिएफ बा बिएलटिनि बे जायगानि उन्नतिनि थाखाय जौगाथिनि थाखाय गासैबो कन्ट्रिबिउसन्स दङ बेना अबदान दङ बिथांमोनना नाथाय दिनै रुपम रायआ सासे बाहेरानिफ्राय बिटिसिनि बानजायनिफ्राय बियो बावखुंग्रियाव फैबाय गाबोन सानै सफैगोन समफोर साबा सफैगोन 5 बोसोर उनाव 15टानिफ्राय बोले 10टा समस्तियाव बाहेरा केन्डिडेटआ इलेक्शन गेलेगोन। बेबायदि जुदि जायो बर'फोरा स्पेसियेलि जितु बर'फोरा जायखि जाया एकदम गोबां 40-50 बोसोरनिफ्राय एथ' सेक्रिफाइस खालामनायनि उनावसो बिटिसिखौ मोनदोंमोन दा बिटिआरआ मोनबाय। बर' हारिनि जतोनाखि मुंख्लंफोर दङ रोजा रोजा लाइमोनफोरा मुंख्लं जादोंमोन सोरनि थाखाय बे त्यागखौ खालामबाय बे जायगानि थाखाय हारिनि थाखाय हानि थाखाय दिनै सासे रुपम रायआ बेबायदि जे बिटिसिखौ धंस खालामनायनि थाखाय सफैबाय बर' हारिनि जा थै बर' हारिनि जा सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टजों बर' हारिया रुपम रायखौ माबायदि नुयो माबायदि जाज खालामो बेखौनो आं सानदों दिनै आरो गोबां कन्ट्रिबिउसननि उनाव आबसुयानो जा एनडिएफबियानो जा
BLT-आनो जा बा BPF UPPL गासैबो पार्टिनि किन्तु बे जायगानि उन्नतिनि थाखाय कन्ट्रिबिउसन दङ BPF-निबो कन्ट्रिबिउसन दङ UPPL-निबो कन्ट्रिबिउसन दङ NDFB-निबो दङ एबसुनिबो दङ BLT-निबो दङ हाग्रामा महिलारि साराबाथ' सासे गोख्रां बर' हारिनि नेता बियो BLT-नि चेयारमेन मोनसे समाव BTC एकर्डनि सिगनेटारि प्रमद बर' आदाबो BTR एकर्डनि सिगनेटारि दिनै आं दुखु मोनदों जे एबसु BLT NDFB मानि थाखाय दिनैसिम रुपम रायनि हेंथायै जेबो बुङाखै आंनि एकदम फार्स्ट एन्ड लास्ट क्वेश्चन टु दा बर' कमिउनिटि जे दिनै सासे BTC-नि बानजायनिफ्राय मानसिया BTC-नि 6 शिड्युलखौ धंस खालामनायनि थाखाय सफैबाय मानि थाखाय एबसु मानि थाखाय BPF मानि थाखाय UPPL मानि थाखाय BLT गोबां जे बर' हारिनि संगठनफोर दङ राजखान्थिक संगठनानो जा अराजखान्थिक संगठनानो जा पलिटिकेल नन पलिटिकेल गासैबो BTC-नि संगठनफोरा रुपम रायनि एगेन्स्टआव जयैनो जुजिनांगौ बेयो राजखान्थिनि खोथा नङा दिस इज द क्वेश्चन फर द एक्जिस्टेन्स अफ आवार सिटिजेन्स अफ BTC बे जोंनि BTC-नि मानसिफोरनि एक्जिस्टेन्सनि खोथा जाय BTC-खौ थैथां जुजिनायनि उनाव बर' हारिया मोनदों बे BTC-खौ जुदि सोरबा सिलिंखार खालामनायनि थाखाय धंस खालामनायनि थाखाय सोरबा सफैगोन माबायदि बर' हारिया रिएक्ट खालामगोन आं बेखौसो नुदों दिनैसिम मानि थाखाय बर' हारिनि गासैबो मेलेमजिबिफोरा बर' हारिनि गासैबो दैदेनगिरिफोरा जायखि जाया राजनैतिक खोथाखौ बाद हो BPF UPPL एबसु BLT बर' हारिमु आफाद बर' साहित्य सभा गोबां संगठनफोरखौ आं दिनै खावलायदों आं खुलुमदों गासैबो बर' हारिनि बिबानगिरिफोरनि आथिङाव आं खुलुमदों गासैबो बर' हारिनि आफादगिरि गासैबो बर' हारिनि राजखान्थिक अराजखान्थिक पलिटिकेल नन पलिटिकेल ससियेल अर्गेनाइजेसननि बिबानगिरिफोरनि आथिङाव आं खुलुमदों खावलायदों दे दिनै समा फैबाय जोंना BTC-नि रायजोफोरनि एक्जिस्टेन्सनि थाखाय रुपम रायनि हेंथायै जोंखौ जयैनो फाइट खालामनांगौ नङाबा एथ' त्याग खालामनायनि उनाव एथ' बर' हारिया थैथां जुजिनायनि उनाव रोजा रोजा बर' हारिनि सुबुङा मुंख्लं जानायनि उनाव जा BTC-खौ मोनदों जा BTR-आ मोनदों बे बर'लेण्डआव जुदि सोरबा 6 शिड्युलखौ सिलिंखार खालामनायनि थाखाय धंस खालामनायनि थाखाय सोरबा जुदि सफैदों जों जयैनो बेखौ उत्तर खालामनांगौ बेयो जोंनि एक्जिस्टेन्सनि खोथा रायजोफोर आं मोजां आं गाज्रि बे खोथाखौ बाद हो नाथाय 6 शिड्युलनि एक्जिस्टेन्स जोंनि हाहुनि एक्जिस्टेन्स जोंनि हारिनि एक्जिस्टेन्सनि थाखाय जोंखौ खामानि मावनांगौ आं आरोबाव खेबसे गासैबो बर' हारिनि बिबानगिरि दैदेनगिरि बर' हारिनि पलिटिकेल नन पलिटिकेल आफाद गासैबोनि लिडार्सफोरनि आथिङाव आं खुलुमदों आरो आं खावलायदों जाहाथे आंखौ बे बिसायख'थियाव बेबायदि एभिल स्पिरिटनि हेंथायै जुजिनायनि थाखाय जाहाथे आंखौ बोर होगोन बिनि थाखाय आं गासैबो दैदेनगिरिफोरनि आथिङाव आं खुलुमदों